फैयै फैयै जोंहा मंगलबार दिन मोनफैलायबाय। न'आवलाय माथो ओरैनो थानो, हाथायफ्रावनो बेरायहैसामसै होननानै गारिजों थांबाय आरो नै। गारियाबो माल गारिसो, गन्थंआनो मानग्लुंलायबाय नै जोंहा नाब्लेना। हाथाय मोनजागोननि खुसिजोंनो गन्थं माननायखौनो थाल लालायलायासै। नै लोगोफोरखौहाय लाहरलायबाय, ओरैजाय नै फिसाजोफोरबो दङ गामिनि। थाङै नै सफैलायबाय हाथायाव, ओमफ्राय दै गांदों होननानै बायलायबाय आरो नै बिब'आ। गांनायखौनो हाथारलाहां होननानै नै दैखौ हानहरबाय आरोना, फैसाखौबो उनावसो होबाय। बेनिफ्राय नै जोंहा गुमैया फैनानै फिसाजोखौ मा जाखो नोंहालाय होननानै थाबायलांबाय हाथाय फारसे। खफायाबो गेवाहाय बालनि होनलायलायबाय आरो। दै गांनायखौनो हाथारलाहां होननानै माबार माबार खफा खेवनानै नायदावना लोंबाय आरोना। बिमाया ओमफ्राय माबार लोंदो दे जालायथारबाय आरो। हाथायाव फैनायानो 2टासोआवसो फैखादो आरोना। बेनिफ्राय नै लामाजों ओंखारलांबाय, मैगं दखानाव हाबहैग्रोनोसैदां होनलांदों आरो। थाबायलाङै थाबायलाङै नै लामा गेजेरसिम मोनहैबाय। बेनिफ्राय ओरैजाय नै मैगं दखान दङ आरो, मैगं दखानथिं हाबहैग्रोनोसैदां होननानै थाबायलांबाय आरो न'। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, मा मा मैगं लायो बिथांमोना। मैगं गोथां लानो नागिरदों, ओरै आलु फानदों, ओरैजाय बायदिसिना हाथाय गेजेरावलाय हारसाफ्रासो फानखायो आरोना। हारसाफोर फाननायखौनो जायाबा उफाय गैया, नै आलु लानो नागिरदों आरो। बेनिफ्राय आब'आ सोंबाय आरो आलुआ कि दाम होननानै सोंबाय आरो। ओमफ्राय ओरैजाय नै नाब्लेयाबो फैनानै सोंफैबाय आरो, बेसेबांनो आलुआलाय होनलायथारदों आरोना। केजियाव 60 थाखा खालायनो आलुआबो, 60 थाखानो आलुआ होनना खोन्थाबाय आरोना आंनो। आं होनबाय लादो दे 60 थाखाबाबो होनना बुंबाय। सोङै सोङै सोंबोखाबाय साथाम गाहामनाव, दामा बेनो बे 60 थाखायानो। बेनिफ्राय नै आलुखौ इयावनो लाबाय आरो, सुनोबो हरबाय। 5 केजि लागोन होननायखाय फारलाजों सुबाय आरोना। आलुखौबो लाबाय, नै जाबाय दे होननानै बुंबाय आरो। ओरैजाय उदै सिंनि फिलौआबो गाबज्रिगासिनो ओंखाम उखैनायखौ। साहा दखानावनो हाबहैनोसैदां होननानै थाबायलांबाय आरो। राबनफोरनि जानायखौ खोनासंदो नै बोरै जायो मगा मगिनो। जाखांनायखाय बिलखौ होनानै ओंखारलांनोसै नै न' फारसे। थांफिननोसैलाय गारिजों खांख्रां खुंख्रांनो ओंखारलांबाय आरोना फैसाखौ होनानै। न' फारसे दावबायनाय हाबाफारिया जागायलायबाय। ओरैजाय गारिखौ बिदाया स्टार्ट होबाय, ब्रुम ब्रुम होनलायलायना होगासिनो आरोना। नै खारबाय ओरैजाय पें होनलायलायबाय आरोना। ओरैजाय नै गारि फिदिंनानैहाय न' फारसे थांफिननोसै होननानै गारि फिदिंबाय आरो। ओरैजाय गसंना दङ जोंहा नाब्लेया, ओमफ्राय नै थांफिनसैलाय होनलायथारबाय आरो। जा बुरजाखा। भिडिअखौ मोजां मोनबायबा लोगोफोर साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबावसै, नोंथांमोननि आखायावसै।